लोगोफोर आङो दिनैहाय सामफागुरि गामियावहाय दङ नै बेवहाय नुन बानलु गायदों बेखौनो नायनो फैदों आङो नै नोंथांमोना नायलांबा जाबाय नुन बानलुआ माबायदि जायो नै नोंथांमोना दिन्थिहरनो थाखाय आङो बेवहाय भिडिअ बानायबाय नै नोंथांमोना नायदो आङो एसे उनावहाय बे बानलुनि जे मालिक जाया गायदों बिथांनाव एसे सोंनोसै नोंथांमोना सोलोंनानै लाबानो जाबाय ओरैबायदि मोजां जाबाय नै बिबार बारबाय ओमफ्राय थाइबायबो खानो मोनसिगोन होनना बुंदों मालिकआ नायदो आं एसे दिन्थिलांनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं मालिक दा बेवहाय लागोन बानलुनि मालिकनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन बिथाङा मावख्रुबगासिनो दङ नै ओरैबायदि रेस्टलेस माने जिरायाजासे मावख्रुबगासिनो दं आच्चा फुदै मानो इसेबां मोजां जाखो बे अनजना मा होदों बेवहाय गोबोर हासार ओमफ्राय एसे बयलार खि होनाय जादों आरोखि बेल' बांद्रायबो होआखै ना जेबोथ' गुबुन हासार बिदि होनाय जायाखै गंगार खर'नि सारबाय थायो भिटामिनथ' नङा गंगार खर'निल' भिटामिन सारनाया खनसेल' सारदों आरोखि फार्स्टआवहाय बे गोरलै समावहाय गोरलै समाव लोगोफोर नै बांद्राय हासार होआखै बेवहाय हायानो मोजांखा दा ओरैबायदि हायानो ओरै हा मोदोमखा बे हिसाबैनो बांद्राय हासार नाङाखिसै ओरैबायदि मोजां जाबाय नै माबाबो लांदो मावगासिनो दङ नै ओरैहाय नै मावगासिनो दं बिबार बारबाय नै ओमफ्राय माला समाव खाहैनो मोनगोन जेनेबा दाथ' खाहांजासै नै माथो फिथाइया खालाथ' खाजाबाय खिन्थु एसे मोनहोनो सानदों दख्रा जाहोनो सानदों एसे मोनहां जाहोनो सानदों खाला खाजाबाय माने मास मोननै फुरा ग्रोब खालामनानै खानो सानबाय मास मोननै फुरा खालामनानै खानोसै माने खाबाथाय खाबाय थानो मोननायनि ओरैनो नै बिथाङाबो मावगासिनो दं माने गोबां मानसिफ्रा सोंहरगोन मा जायगानि होननानैहाय बेखौ एसे खोन्थाहरदो मा जिल्लानि आरो मा जायगा बेखौहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय भरसारिल गामिनि साखाथियाव थानाय सामफागुरि गामिनि सामफागुरि सोरबा जुदि 15 दिन मास मोनसेनि उनावहाय जुदि बानजुद नांगौब्ला बेवहाय लांफैनो हासिगोन ना माब्रै लांफैनो हासिगोन ओरैनो गिर्जायाव हैनो सानबायमोन देवबाराव ओमफ्राय हैथ'नाय जाथ'नाय नंले नामा नेक्स्टआव हैनोसै माने एसे राहोग्रोनोसै हैलालाय हैजाबाय सोरबा जुदि गायनो गोसो दंब्ला बेनि सायाव मा बुंनो सानो गायनो हागोन गुसुं समनि गेजेरावनो माबा खालामनो हायो आरोखि फैसा आर्निं खालामनो हायो मोजांथार दाबो गायजायो बे बोथोर गैया आच्चा बानजुनि दामफोरखौहाय एसे खबरफोर लायाखै मा दामाव सोलिगासिनो दं बे बानजुनि दाथ' दामा एसे दावखोलांसिगोन माने अखा बोथोर जाबायना दहाय आं बेंथलाव सोंनायाव 70-80 होनदोंमोन आरोखि केजियावहाय 70-80 होनब्लाथ' जोबोद मोजाङानो मार्केटना ओरैनोबो बेथ' मार्केट जानायाव थांखायो जाहैबाय माने लकेलनि मानसिफ्राबो बेखौहाय बायनानै जानो हागोन माने बेथ' साप्लाय खालामनाङा बानलु सिब्र'फोर बायदि नङा बियो ओरैबायदि मोजां लकेलावनो फाननो हायो लकेल मार्केटफ्रावनो फाननो हायो नै दिनै ओरैबायदि मोजां जादों नै मावगासिनो दं नै बिथाङाबो हरैबो नै खुन्थिया दोगासिनो दं माने बारहुंखा बारोला बेखौहाय एसे गेलेम जानो गिनानैहाय बेखौहाय नै ओरैहाय खुन्दुं बोगासिनो दङ नै दालाया बायो बोरैबाला गुगोन माने ओरैबायदि दाउ बयलार बायदि हल्ला हल्लिबानो देरखाबाय हाया मोजां ना हाया मोजां फिथाइयाबो गोगोम जादों माथो ने नै फिथाइया
देरबायानो नै लोगोफोर नै माबायदि ओरैबायदि खोल खोलखा नै थाव फुननाय बायदिखा फिथाइयानो खोल खोलखा माने गुबुन बानलुफोरबायदि नङा बियो ओरैबायदि खानानैहाय माने सप्तासे दोनब्लाबो बि बानलुआ सेवा ना माब्रै औ बिदिनो होनलादों मानसिफ्राबो औ नंगौ नंगौ खाथि खालायाव गायनायाव जाफैग्राफ्रा सेवा सप्ताफा दोनजायो ओरैबायदि मोजां मावगासिनो दङ नै लेबारफ्राबो ओरैबायदि रेस्टलेस माने बारहुंखा फैयोब्ला माने गुगोन नालाय दालाइफ्रा बायगोन बे हिसाबैनो खुन्दुं बोनानै होनाय जादों नै मावगासिनो दं रानिंआवहाय दङ खामानिया मावगासिनो दङ दासिमावहाय बेसेबां थांखो खरसा 35सो थांनो हासिगौ 35 ओरैनो बेसेबांसो आसा खालामदों एराउन्ड 1L 1L प्लास जानो हागौ जागोन औ दाम थायोब्ला जागोन माने दानि बायदि दाम थाङोब्ला 1Lआनो प्लास जाहैनो हागौ ओरैबायदि नै बेसै गोगोम गोगोमखा नै ओरैबायदि गोजों गोजों गोगोम गोगोमखा नै फिथाइया वाव माने बिफां गोरलैयावनो बेबायदि थायखाबाय आरो माथो होनबावनो आरो बिबाराबोसो नै बारगासिनो दङ वाव वाव बेबो खागासिनो दङ नै आन्दायलायखाबायसो बैसागुनि उनाव गायनानै बिदि बोरै जाखो आसुरित मावग्राफ्रा मावगासिनो दङ नै बाबुमोना हनै ओइ आबौ आबौ मा जादोंलै हा मेथाइ जादों मेथाइ हा मेथाइ जादों ने आबौ ने मेथाइ जादोंलै आबौमोना मावगासिनो दं